ছয় জনগোষ্ঠীखौ दा आसाम गभर्नमेन्टआ जे माने एसटि स्टेटास होनायनि थाखाय केबिनेट डिसिसन लानानै हरबाय दा बेवहाय जोङो सिसिट'आ एबा गथै माने बर' अर्गानाइजेसननिफ्राय जों बेखौ स्ट्रंलि आपत्ति खालामदों लोगोसे आं ट्राइबेल संघनि सासे एडभाइजार हिसाबै माने बेखौथ' जों ट्राइबेल संघनिफ्राय एसेबा गोबावनिफ्रायनो जों आपत्ति खालामबोखादों दा बे सय जनगोष्ठी होननायथ' जाथि गैया दा बे सय जनगोष्ठीया सोर सोर बिनि आइडेन्टिफिकेसनाबो बिसोर ओरैनो जों नागिरबासो मोनो दा सय जनगोष्ठीखौ दा आसाम गभर्नमेन्टआ एब्राप्टलि जि क्राइटेरिया गैया होननानै जोङो माने मिथिगौ बिथांमोना ट्राइबेल जानो थाखाय जि मोनसे बेसिक केरेक्टारिस्टिक दङ बे केरेक्टारिस्टिकआ लेकिं दङ बिसोरहा अब्लाबो दा गभर्नमेन्टआ जे मानि कारनाव माने बेखौ स्टेटास होनो नागिरदों बेनि आन्दाव जों बेखौनो नुनो मोनो दि मा जोंनि बे ट्राइबेल गोष्ठीनि बिथोराव पार्टिकुलारलि बर'खौ एसे एडभान्सड माने जानाय बायदियाव माने बिथांमोननि माबाखौ जिलासि बायदिसो एसे जों माबा खालामाखै खारन माने जोंनि जारिमिननिफ्राय जोङो जेब्लानाखि माबायो माने बेखौ नोजोर होयो बेवहाय जों बर'फोरनि सायावनो जाय सय जनगोष्ठीनि माने मेजर पार्टआनोखि आहम जनगोष्ठी बे आहम जनगोष्ठीफ्रा जोंनि बे 1228 आं एक्जेक्टलि माबा नंलिया जायखिया बे सननिफ्राय जेब्लानाखि बार्मानिफ्राय फैनानै बिसोरो जोंनि बे सान्स अफ द सयल बर'फोरखौ ट्राइबेलफोरखौ बेहाय माने उत्पात खालामफैदोंमोन बे उत्पात खालामफैनायनि बिसोर केरेक्टारिस्टिकआनो दासिमबो दंगासिनो दङ ओंखायनो दा जोङो बेखौ जिहेथुनाखि जोंनि आयेनगिरि बा संबिजितनि माबायावबो बिथांमोनहा माने बेसिकेलि माने केरेक्टारिस्टिक गैयैनि जनै माने मोननोनो हाया थेवब्लाबो पलिटिकेल मोनसे दृष्टिभंगियाव एंगेलाव बिथांमोनखौ खालामनो नागिरनायखौ जोङो आसाम गभर्नमेन्टखौ जोङो माबा खालामो माने मा होनो आपत्ति खालामो आरो लोगोसे जोंनि बिटिसि सरकाराबो जिहेथुनाखि जोंनि माने समाजारि दैदेनगिरि एबा इन्टेलेक्सुवेल बा बिनि सायाव ससियेल स्टाडिस जिफोरनाखि माबा दङ व्यक्तिफोर दङ बिथांमोनजों नोजोर बोआजासे बेवले माने पलिटिकेल एंगेलजोंल' हरनाय बायदि मोननायखौ माने नुनो मोनदों ओंखायनो बिथांमोना दाबो हयथ' चान्स दङ आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो दे मोनसे डिसिसनखौ जे बबेबा मोनसे माबायाव स्टेजाव जुदि बियो मोनसे हानिकारक बा एफेक्टिं जायोब्ला बेखौ जे उइथड्र खालामनो हाया बेनिबो खोथा गैया गतिके जुदि सम्भब जायोब्ला बेखौ उइथड्र खालामफिनोब्ला नैबे जोंनि जिथुनाखि ट्राइबेलफोरनि सायावहाय मोनसे जे पयजनास बा मोनसे खतिकारक जे मोनसे डिसिसन जानो नागिरदों बेखौ जोङो रेहाय खालामनो हागौ जुदि प्रेजेन्ट माने माबाया बिटिसि सरकारा बेखौ उइथड्र खालामनायनि बेबस्थाखौ लायोब्ला आं आथिखालाव बे इस्युखौ लानानै जितु एबसुजों लोगोसे सिसिट'आजों लोगोसे एबसुआ गोख्रोङै बेयाव राव दिखांदों दिनै जोंनि पलिटिकेल दैदेनगिरिफ्रा एबसुखौ नैबे खेथ्रआव टारगेट खालामनानै बायदिसिना बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोननाय जादों बे खेथ्रआव नोंथाङा मा बुंगोन सासे गागिरि नोगोरारि बेथ' माने एक्जेक्टलि माने एबसुआ बिथांमोनहाथ' बे मा होनना बुङो लेखा रोङै एबसुआथ' बुङाखै लेखा गोरों इउनिभार्सिटिनि स्टुडेन्ट कलेजनि स्टुडेन्ट दे नो दा बेसिक माबाफोरखौ खारन बिथांमोना कनस्टिटिउसन फरायबाय बिथांमोना बिभिन्न माने माबाखौ मा होनो रेफारेन्स बा अन्यान्य माबा हिस्ट्रि टिस्ट्रि गासैबो मिथिखाजोबगौ जे माने जों सोर ओमफ्राय बे जिनिसा मा बिनो बिथांमोनाबो नुहुरदों जे फिउचारा माने जोंहा जुदि लेखा रोंनानै जुदि खुनु मोनसे फिउचारनि जों जि मोनसे स्टेटास बा कनस्टिटिउसनेल जोंहा राइट दङ डेम'क्रेटिक स्टेट्सआव आरो जिथुनाखि एनश्राइन जोंनि माने जोंहा मोननांगौ अधिकारबो दङ बे अधिकारफ्रा जुदि माबा जाहैयोब्ला खर्ब जाहैयोब्ला गैया जाहैयोब्ला बेखौथ' नुनानै मोनसे खोथा बुङाजासे माने थानो हायाना दा बेनिखायनो बिथांमोना गावनि नोजोरजों बुंनायखौ दा बबेबा मोनसे माने माबानिफ्राय मा होनो एसे सोरनिबा हिंसाव बा सोरनिबा माबायाव नोजोराव बे माने स्टुडेन्टफ्रा खालामदों होननानै साननाया बे नंखाय आं बेखौ माने बेबादि दा सानदों बेखौ रिकुवेस्ट खालामो आरोखि